आरो आङो मिजिंथिदों बे गोदान बोसोरा बयनिबो गोजोन शान्ति आरो जौगासारनि मोनसे बोसोर जागोन। मुलुगाव थांना थानाय गुबुन गुबुन सुबुं माहारिजों लोगोसे बर' फिसाफ्राबो बयबो गावबा गावनि मावनो लानाय हाबाफारिफोरखौ गेबेङैनो मावफुंनानै गासैबो बिथिङाव बयबो जौगालांनो हागोन। दा मानगोनां रायजोफोर, एबसुनि लोगो आफादगिरि आरो आफादगिरिया हारि दानायनि बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावबोनाय आरो मावनो लानाय माखासे बाथ्राफोरखौ जोबोद गेबेङैनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै फोरमायलांबाय। आङो गोलाव सम बुंनो सानाखिसै। दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ नागारनानै बर' हारिनि थांनाय थैनाय एबा जौगानायनि बाथ्राखौ रावबो साननो हाया। दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम बर' हारिखौ जोथोन लाबोनानै, बर' हारिखौ अनबोनानै, बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय आरो मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय मोगा मोगि जानानै हारिखौ रैखा खालामबोनानै गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे दिनै जि जारिमिन सोरजिबाय, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनानो बयनिख्रुइ गोजौसिनाव दङ। थांनाय 50-60 बोसोरनि जारिमिनखौ नायोब्ला बर' हारिनि जेसेबां जेंना जेंसि दङमोन, बे गासैबो जेंना जेंसिखौ बोस्रांनायाव बयनिख्रुइबो सिगांसिन माबा मोनसे हाबाफारि लाबोदोंब्ला बियो दुलाराय बर' फरायसा आफाद। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखायनो बर'नि गासैबो बिथिंफ्रा हारियाव थांना थानां मोनसे गोथां हारि महरै थांना थानांगौ, गासैबो बिथिंफ्रा मोजाङैनो दिनै हारियाव दिनै जोङो मा रैखा खालामबोनो हादों। दा बेनिखायनो नैबे समाव आङो गासैबो आइ आफा रायजो राजाखौ खावलायो कि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय दांनाय थांखिफ्राव जाहाथे बयबो अराय सम जगदान होयो, मदद होयो, बाहागो लाफायो। बेनि थाखाय आङो रायजो राजाखौ खावलायो। थांनाय गोलाव सम बर'नि जारिमिनारि सोमावसारनाय BSc एकर्ड, BTC एकर्ड आरो बावैसो जालांनाय BTR एकर्डआव दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बाहागो लाबोदों। गुबुन गुबुन जेंनाफोर जेरै हाथियार सोमावसारनायनि जेंना, मोनसे समाव BLTनि जि जेंनामोन, बेखौ बोस्रांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बाहागो लाबोदों। NDPनि जि सोमावसारनाय, बेखौबो दिनै मोनसे मोजां सलुसनाव लाबोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बाहागो लाबोदों। बेजों लोगोसे समाजाव सोलिनाय जौ जुवा गाज्रि माखासे हाबाफारिफोरखौ फोजोबनानै मोनसे गोग्गो आरो गेरेमसा हारि दानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लाबोदों। दिनैनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुहुमाव थांनानै थानाय बर' फिसाफोरखौ लानानै मोनसे गेरेमसा हारि दानायनि जि थांखि, बेखौ होसोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेनि उनाव मोनसे गोब्राब थांखि लानानै हारिखौ सिबिबोदों। दा बेनिखायनो बर' हारियाव गुबुन माहारि आफाद मुङै सोरबा खामानि मावनो हागोन ना हाया, आफाद महरै थागोन ना थाया, बेखौ जोङो बुजिनो हानाय नङा। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों अराय सम फोथांनानै लाखिनांगोन आरो जोङो जोथोन लानांगोन। दा दिनै आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम हाबा मावबोनानै दिनै राजखान्थियाव आङो बाहागो लादों। राजखान्थियाव थांनाया एबा राजखान्थियाव हाबा मावनाया आंनि जिउनि थांखि नङामोन। आंनि बियो खुनु मोनसे एजेन्डायाव गैयामोन। नाथाय बर' हारिनि माखासे जेंनाफोरखौ नुनानै बे जेंनाफोरखौ बोस्रांनायनि लामा नागिरै नागिरै दिनै राजखान्थियाव फैनो गोनां जादों। आरो राजखान्थियाव फैनानै BTR गोरोबथाखो खालामनानै दिनै जि मोनसे थासारि मोनफैबाय, बे जोंनि जि मोनसे काउन्सिल गभर्नमेन्ट जोङो मोननो हादों, बे काउन्सिल गभर्नमेन्टखौ जुदि मोजाङै बिनि हाबाफारिफोरखौ मावफुंनो हायोब्ला जोंनि ओनसोला जौगानायाव, जोंनि माहारि जौगानायाव गोबां हाबा मावनो हायो। थांनाय 17 बोसोराव जाय सरकार खुंनानै दङमोन, बिथांमोना गोसो होनायमोनब्ला जोंनि हारिनि खावसेनिख्रुइ बांसिन जेंनायानो दिनै जोबस्रांलांसिगौमोन। जोंनि हारिनि सुबुंफ्रा रांखान्थियाव जौगालांनो हासिगौमोन, जोंनि फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ लानो हासिगौमोन, जोंनि लाइमोनफ्रा बायदिसिना हाबाफारियाव दिनै मुखुब जानो हासिगौमोन। फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय राव थुनलाइ हारिमु जौगानायाव जोङो मोनसे जांख्रिथाय लाबोनो हासिगौमोन। नाथाय थांनाय 17 बोसोराव जाय बिथांमोना सरकार खुंदों, बिथांमोना रां खामायनायावसो बारा गोसो होदों, गावबा गावनि जौगानायावसो बारा गोसो होदों।
जायनि थाखाय दिनै सरकाराव फैनानै जों नुबाय 2300 कौटिनिख्रुइ बारा बिथांमोना दाहार खालामनानै गालांदों। मोनसेबो आयदा मोनसेबो डिपार्टमेन्टआव मोजां खामानि मावाखै, ना एग्रिकालचाराव, ना पाब्लिक हेल्थआव, ना रोड्सआव, ना सोलोंथायाव कुनु मोनसे डिपार्टमेन्टआव मोजां खामानि मावलाङाखै। हिसाब खालामनानै नुदों दिनै जोंनि ओनसोलाव सोलोंथाया मोजां सोलिनांगौबा 11,000निख्रुइ बांसिन क्लासरुम जोंनो नांगौ, एडिशनेल क्लासरुम, एक्सट्रा क्लासरुम। अंगनबादि सेन्टारफ्रा गैया। उन्दैफोरनि थाखाय इउनिसेफनि मोनसे प्रग्राम सोलिगासिनो दङ, बेवहाय उन्दैफोरनि थाखाय खाजाफोर हरो, बायदिसिना आइजोफोरनि थाखायबो बायदिसिना जानाय मुवाफोर हरो। दा बै हाबाफारिफ्रा दिनै मोजाङै जाफुंनांगौमोन। आसामनि गुबुन ओनसोलफ्राव मोजाङै सोलिदों, जोंनि ओनसोलाव मोजाङै सोलियाखै। जेरै सोलोंथाइनि बिफानाव जेसेबां रां फैदों बिनि 80% स्टिलनि फार्निचार साप्लाय होनायावसो बाहायदों। गोबां स्कुलाव बायदिसिना नांगौ बेफोराव बाहायाखै। दा नंखायनो रायजोफोर दिनै गोरोबथा जाखांनायनि उनाव सरकाराव फैनानै नुदों बे सरकारखौ थिग खालामनो हायोब्लानो जोंनि हारिया जौगालांगोन। आरो थांनाय गोरोबथानि गेजेरजों बर' हारिया मोनसे शान्ति लुबैग्रा हारि महरै मुलुगाव मिथिजाबाय। भारतनि प्रधान मन्त्रिया थांनाय बोसोरनि 7 फेब्रुवारियाव फैनानै क'क्राझाराव बाहागो लानानै जि मेसेजखौ होलांबाय आरो बे मेसेजानो सारा इन्डियायाव बर'फ्रा माबायदि हारि बेखौ मोनसे सिनायथि होबाय। आरो दिनैसिम बे गोरोबथानि दफाफोरखौ मोनसे मोनसे सुफुंनो थाखाय भारत सरकार, असम सरकारा, आसाम सरकारा खामानि मावगासिनो दङ। फैगौ 24 जानुवारियाव भारतनि हम मिनिस्टारा क'क्राझाराव फैबावगोन आरो बेवहाय माखासे इनागुरेसन खालामबावगोन। दिनै एनडिपिनि जेंनाखौ लानानै गोबां खोथा बानसावनाय एबा गोजान माखासे खोथा बुंनाय सोलिगासिनो दङ। जोङो एनडिपिनि जेंनाखौ जेरैखिजाया सुस्रांनो थाखाय जिखिनि पेन्डिं खामानिफोर बेखौ मावनो थाखाय आखायाव लादों। आरो बिनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो इएम जोंहा रन्जित बसुमतारी फेरेंगा बिथांखौनो सानैखौ दायित्व होनाय जादों। आरो बेजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौबो बिबान होनाय जादों जे बिथांमोना आसाम सरकार, भारत सरकारजों रायलायनानै जायखिजाया पेन्डिं जि बड'लेण्ड एकर्डनि इमप्लिमेन्टेसन बेखौ खालामनो थाखाय बिथांमोनखौ दायित्व होनाय जादों। आरो बावैसो मैयासो नोंथांमोना नुबाय रिहेबिलिटेसन होनाय खामानिया जागायबाय। भारत सरकारनियाव पलिसि दङ, जायहानो दिनै मेन स्ट्रिमाव फैया मानो एनडिपिआल' नङा, जि आन्डारग्राउन्ड एबा हाथियार सोमावसारग्राया मेन स्ट्रिमाव फैयोबा बिथांमोननो 4 लाख रां भारत सरकारा होयो। आरो जोङो दाबि खालामनानै आसाम सरकारखौ 2 लाख होबावनो थाखाय जों खावलायनाय लेखा आसाम सरकाराबो 2 लाख होदेरबावनो थाखाय खोथा होदों। बेजों लोगोसे जेलाव थानाय रन्जन दैमारि बिथां आरो गुबुन माखासे दैदेनगिरिफोरखौ बर'नो थाखाय आसाम सरकारखौ जोङो भारत सरकारखौ नारसिनबोदों। आरो बेनि सायावनो रेसपन्स होनानै आसाम सरकारनि चिफ मिनिस्टारा आसामनि हाइ कर्टआव चिफ जास्टिसनो बिथाङा लाइजाम लिरदों जे 4 स्पेसियेल कर्ट गायसननानै बिथांमोनखौ बरननायनि हाबाफारिखौ गोख्रै खालामनो थाखाय। आरो जाय बिथांमोना दिनै केस दङ बे केसखौ उइथड्र खालामनायनि दिनै हाबाफारिफोरखौ लानाय जादों। दा मानगोनां रायजोफोर सोरबा माखासे खोथा बानसावदों, गामि सोनाय, गामि दानख'नाय, बे गासैखौबो बिकज आन्दा सिन्दा साना हवानो बे क्लजफोरखौ लाबोनाय जायाखै, बेखौ नायैसो मावनाय जादों। हा होनाय, हा होयिखौ लानानैबो राजखान्थि सोलिदों। जोङो हा होनो नाङा, हाया बर' मानसिफोरनियावनो गैया दायो। मालायनो हा होनायखौथ' बादो, गोबां बर' फिसाफोर दङ जायफोरा दिनै हा गैजाया। फरेस्ट ओनसोलाव थानायफोरा हा पट्टा मोनाखै। आरो दिनै गोबां जायगायाव फरेस्टआव नङालासिनो ओरैनो सरासनस्रा जायगायाव थाग्राफ्राबो सोरबा दैमा खुरखा जानानै होखारजानाय, गुबुन जेंनायाव गोग्लैनानै खारनांनाय हाजार बर' फिसाफ्राबो दिनै हा गैया। आरो बे मानसिफोरनो दिनै जोङो हा होनायनि हाबाफारिखौ जागायनो आखायाव लादों। थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बे खामानिखौ मावफुङाखै। गावनि थाखाय 100 बिगा, 200 बिगा, 300 बिगा हाफोरखौ बिथांमोना गावनि थाखाय खालामनानै लादों। नाथाय गोरिब गुन्द्रा आइ आफानो हा होआखै बिथांमोना। रामदेवनो बिथांमोना 3000 बिगा हा होदों, नाथाय जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हा होआखै। दा बेनिखायनो जोङो जेसेबां मानसिफोर दङ, जोंनि हारिनियानो जा गुबुन हारिनियानो जा, नाथाय बेवहाय जायफोरा मोनथारनांगौ बै सुबुंफोरनोसो जोङो दिनै हा हुखौ होनानै बिथांमोना जाहाथे जुगे मोजाङै संसार जानो हायो, बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लादों। दा मानगोनां रायजोफोर सोलोंथाइनि बिथिङाव गोबां खामानि मावनांगौ दङ।
देग्लाय जिफोर 15 फाइनेन्सनि फैसा फैदों आरो इडुकेसन डिपार्टमेन्टआव जि एफा एनै थाखा दङ गासैखौबो जोङो जोंनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुलफोरखौ मोजां खालामनो थाखाय आखायाव लादों आरो बेजों लोगोसे जिखिनि फैसा 15 फाइनेन्सआव दङ बिनि 60%खौनो जोङो स्कुल बानायनायाव बाहायनांगौ होननानै बुंदों बेवहाय खालि साप्लाइ आरो साप्लाइ WPT डिपार्टमेन्टआव जि फैसा फैदों बेखौबो खुन्दुं कम्बल साप्लाइ होनानै थांनाय सरकारा जाजोबलांदों ओंखायनो एबार थिग खालामदों WPT नि फैसाखौबो खुनु साप्लाइ बेबायदि बायदिसिना साप्लाइनि नामाव गारनाय जानाय नङा बेवहाय मोनसेल' बिथिंखौ नुदों गोबां जायगायाव कारेन्ट गैया बै कारेन्ट गैयै गामिफ्राव सलार लाइट होनाय आरो सलार लेम्प होनायनि मोनसे हाबाफारि नांगौ होननानै जोङो फिल खालामदों आरो बेजों लोगोसे बे WPT नि फैसाखौबो मेक्सिमाम सोलोंथायावनो बाहायनो आखायाव लादों आरो लाइमोनफोरखौ बायदिसिना ट्रेनिं होनानै बिथांमोना गावनि आथिङाव गसंनो हायो बे बेबस्थाखौ खालामनो आखायाव लादों गोदान गोदान VCDC गायसननांगोन गोबां जायगायाव VCDC गैया आरो बेजों लोगोसे इलेक्शनाव फोसावनाय बायदियैनो मोनफ्रोमबो ब्लकआव उनाव VCDCआव खालामगोन दायो मोनफ्रोमबो ब्लकआव मोनसे मोनसे कास्टम हायारिं सेन्टार गायसननो नागिरदों बे कास्टम हायारिंआ मा जोंनि गोबां जायगायाव लाइमोनफ्रा आबादथिलियाव थांला हाल एवनो गोसो गैला दिनै एसे एफा एनै लेखा फरायबाय बिथांमोना हाल खदालाव थांनो गोसो गैला बिनिखायनो रांखान्थियाबो गोग्लैसोबाय मावना जानो थाखाय इन्डास्ट्रि गैया जेबो गैया बिनि थाखायनो जोङो थाबैनो जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे आबादथिलियाव थांफिननो हायो ओंखायनो एसे स्टेन्डार्ड मोजां रोखोमनि गोनोखोआरि आयदाजों मावनो हायो बिनि थाखायनो नैबे कास्टम हायारिं सेन्टाराव माने फ्रिलि मोनसे मोनसे कमिटि दानानै ट्रेक्टर गंनै गंथामसो माइ गायग्रा आरो माइ हाग्रा मेसिन होनायनि जोङो बेबस्था खालामनो सानदों नैबे बोसोरनिफ्रायनो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा आबादथिलियाव थांनानै मोजाङै ट्रेक्टरजों हालखौ एवबाय बिनिफ्राय मेसिनानो माइखौ गायबाय आरो मेसिनानो हाबाय बेवहाय मानसि खमजोंनो जायो अब्ला बे मानसिफ्रा गुबुन खामानिखौबो मावनो हाबावगोन जोंनि रांखान्थियाव मोनसे जांख्रिथाय लाबोनांगोन जोंनि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जि ट्रेनिं बेखौ जोङो जेसेबां हायो थाबनो जागायनो नागिरदों दायो मोनफ्रोमबो जिल्लायाव साब डिभिजनाव माखासे गोरों लाइमोनफोरखौ लानानै ट्रेनिं होनो नागिरदों जोङो जाहाथे बै ट्रेनिं मोननाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा थांनानै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ आरोबाव ट्रेनिं होनो हायो जे बायदिसिना खामानि मावनानै रां खामायनो थाखाय बिथांमोननि माखासे ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ खालामनो नागिरदों VCDC अफिसफोरखौ डाइरेक्ट कम्पिउटारजों कानेक्सन खालामनायनि बेबस्थाखौ जों लानो आखायाव लादों जे बिथांमोना जाहाथे गामिनिफ्रायनो गासैबो खौरांफोरखौ जाहाथे सेन्टाराव माने क'क्राझाराव हेड अफिसाव हरनो हायो हेड क्वार्टाराव दा गोबां खामानि दङ मावनो गोनां रायजोफोर सरकार दागोमाना आसाम सरकारा जोंनो मोनसे बान्था होदों जे नैबे मास मोननैनि गेजेरावनो 700 किल'मिटार लामा खोनो थाखाय जोंनो मोनसे बान्था होदों आसाम सरकारा आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि गामि गफायाव गासैबो ओनसोलाव जेसेबां हायो मोनफ्रोमबो समस्थियाव माखासे लामा गोदानै बानायनाय जों आखायाव लादों आरो 700 किल'मिटार मोनफ्रोमबो समस्थियाव 15 किल'मिटार 20 किल'मिटार बेबायदि लामा बानायनो आखायाव लादों दा बेबायदि गोदान गोदान माखासे हाबाफारिफोर फैदों जों आसा फारिदों जे बे अफिसखौ थाखा जानाय बायदिसिना गाज्रि थासारियाव दोननानै थांनाय सरकारा बारलांबाय नाथाय नैबे समाव जोङो दाखोर दालाफोरखौ सुस्रांनानै मोजां मोनसे करापसन गैयै सरकार दानो हायोब्ला अब्ला आइ आफा रायजो राजानि खामानिखौबो मावफुंनो हागोन जों बेखौ सानदों दा नैबे समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै रायजो राजाफ्रा जेसेबां खस्थ' खालामनानै दिनै गोरिब गुन्द्राफ्रा सोमावसारनायाव बाहागो लाबाय थार बिजिरनाय मोननायनि दिनै मोनसे सम फैदों आरो बे थार बिजिरनायखौ होनो थाखाय UPPL नि जि सरकार बे गासैबो बिथिंनिफ्राय जोङो नारा नाथा नाजागोन हाबा मावगोन रायजो राजाफोरनि जेंनाया जाहाथे जोबस्राङो आरो बे बिथिङाव आं लाइमोनफोरखौ खावलायदों फरायसाफोरखौ खावलायदों नैबे समा जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार सम बेवहाय गोसो होनानै फराय जोङो नाजादों जेसेबां जोंनि लाइमोनफोर दङ माबा नङा माबा खामानियाव मुखुब खालामनांगोन दाउ अमा फिसिनायनिफ्राय लानानै बायदिसिना इन्डास्ट्रि गायसननायनिफ्राय लानानै जि खामानि जोंनि मानसिफ्रा मावनो हायो बे गासैबो खामानिखौ जोङो बरननानै रायजो राजाफोरनो लाइमोनफोरनो होनो थाखाय जों आखायाव लादों साख्रि बाख्रिया जिखिनि ओंखारनांगौ दङ बेखौबो थाबैनो जाहाथे एपइन्टमेन्टफोरखौ होनो हायो बिनि थाखायबो जोङो माखासे पलिसिसफोरखौ लाबाय थादों दा रायजोफोर बे सरकारा रायजोफोरनि सरकार बे सरकारा रायजो राजा गोरिब गुन्द्रानि हाबा मावनो फैनाय सरकार दा नंखायनो जोङो थिग खालामदों
जिखिनि आयुवानि न' हाबदान जानानै दङ बेखौ थाबैनो लुफुंनानै होनांगौ होननानै जोङो डिपार्टमेन्टखौ नारसिनबाय थादों। जोङो डिपार्टमेन्टनि खामानि मावनायखौ नोजोर होगासिनो दङ। जिखिनि आयुवाइ PMIनि न' सेंसन जाना दङ बेखौबो थाबैनो होनांगौ आरो बेजों लोगोसे 2 लाख गोदान न' हरनांगौ होननानै जोङो भारत सरकारजों रायलायबाय थादों। जाहाथे गोरिब गुन्द्राफोरनि न'नि जेंनाया जोबस्राङो बेखौ जोङो नाजाबाय थादों। नुनो मोननानै जोबोद दुखु मोनदों जे फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सावस्रिनि बिथिङाव देहानि बिथिङाव जोंनि मानसिफ्रा नोरजिया जालांदों। केन्सार बेरामा ओरैबायदि बारा जादों, गुबुन गुबुन बेरामाबो दिनै नाख्रेबनो हमदों। बे समाव आङो रायजो राजाखौ खावलायदों, कर'नानिफ्राय जोंथ' बासिनो हाबाय, गुबुन गुबुन माखासे बारदेरग्रा बेमारा जोंनि जायगायाव बारा जोंखौ नारखेबनो हायाखिसै। नाथाय दिनै जानाय लोंनाय थानाय बायदिसिना जेंनाफोर जोंनि गेजेराव नुजानानै केन्सार आरो उदैयाव अन्थाइ जानाय, किडनियाव गल ब्लाडाराव गोबां रोखोमनि बेरामा जोंनियाव बारासो बारा जादों। दा बेनिखायनो मास मोननैनि गेजेराव 1000 हेल्थ एवारनेस फ्रि केम्प खालामनो थाखाय जोङो हेल्थ डिपार्टमेन्टखौ बिबान होदों आरो बेवहायनो जोंनि रायजो राजाफोरनि जाहाथे हेल्थ प्रब्लेमफोरखौ फोजोबनो हायो। दै लोंनाय जेंना, जल जीवन मिशन होनाय मोनसे मिशन सोलिगासिनो दङ। बेजों जेरावबो दै मोननो होनायनि बेबस्थाखौ खालामनो थाखाय भारत सरकारा दायित्व होदों। दा जोङो बेखौ गोदानै फैनानै सरकाराव जिरायनानै इनकुवेरि खालामगासिनो दङ। बहा जागोन बहा जाया, जायफोर जायगायाव बियो थाबैनो जानाय नङा बे जायगायाव थोंजोङै दै मोनलोंनायनि माखासे बेबस्था खालामनांगौ होननानै जोङो हाबाफारि लादों। दा नंखायनो रायजोफोर, आं सरकारनि खोथाखौसो बुंबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि, बेखौ अरायसम गोख्रों खालामनानै लाखिनांगोन आरो जोंबो सरकाराव फैनानै दिनै सरकारनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जि मदद होनांगौ फारफ्रोमबो बिथिंनि थाखाय होनो थाखाय अरायसम थियारि थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां फरायसा आफादफोर दंबावो गुबुन गुबुन हारिनि, बै फरायसा आफादफोरखौबो जोङो मदद होगोन होननानै जोङो खोथा होदों। माहारिनि माखासे आफादफोर दङ, बे आफादफ्रा दिनै हारि जौगानायाव गोख्रोङै खामानि मावोबा मोजां मोनगोन। मोनसे समाव राजखान्थिनि माखासे खैसारियाव गोग्लैनानै सोरबा सोरबा राजखान्थि आफाद माहारि आफादफ्रा नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै। नैबे समाव जोङो स्पष्ट बुंदों, UPPL नि सरकारा कुनु मोनसे माहारि आफादखौ जोङो खैसारियाव खोख्लैनाय एबा बिथांमोनखौ नारसिबनानै दोननाय हाबाखौ मावनाय नङा। जों हायोमानि मदद खालामगोन। बिथांमोना हारि सिबिनाय खामानिखौ मावलांबानो जाबाय। दा गोलाव बाथ्रा बुंला मानग्रा रायजोफोर, चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव गोबां जेंना दङ। फेरेंगा बिथांजों जोङो सावरायगासिनो दङ। बे जेंनाफोरखौ मोनफा मोनफा बोरै बोस्रांनो हायो, जोंनि सरकारा बे हाबाफारिफोरखौ जोङो आखायाव लानांगोन। बेराफारसेथिं इलेक्सनबो फैगासिनो दङ। फैगौ इलेक्सननि थाखायबो नोंथांमोना एसे जानजि खाफ्रानांगोन। थांनाय इलेक्सनाव चिरां जिल्ला हिसाबै जोंनि रिजाल्टआ बारा मोजां जायाखिसै। रायजो राजाफ्रा बुजिस्लाबनो हायाखिसै मायाखिसै। जायफ्रा रायजो राजाफोरखौ थगायबोबाय, बेबायदि मानसिफोरनियावनो एसे भटआ गोग्लैनानै चिरां जिल्लायाव रिजाल्टआ गाज्रि जाबाय। आं आसा फारिदों, मिजिंथिदों फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव रायजो राजाफ्रा गोख्रोङै बाहागो लागोन आरो रायजो राजानि खामानि मावनो फैनाय राजखान्थि हान्जा आरो सरकार बेखौ मदद खालामगोन होननानै आं मिजिंथिदों। जोबथारनायाव बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै अबंलावरिया नोंथांमोनखौ अरायसम मोजाङैनो लाखिथों बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।